गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज श'रुमआ बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम बाइकनि लन मेला खुंनो थांखि लादों। बे लन मेलानि गेजेरजों नोंथांमोनहा बाङाय डाउन पेमेन्ट होनानै फाइनेन्सआव बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ गोरलै राहाजों लानो हागोन। लोगोसे बे लन मेलायाव जायखिजाया कम्पानिफोरनि बाइक आरो स्कुटिफोरखौ एक्सचेन्ज एबा सोलायनो हागोन। जायफोरा बे लन मेलानि खाबुखौ लानो गोसो एबा मिथिनो हास्थायदों नोंथांमोनहा नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 9101547892 आरो 6003817191। खुलुमबाय जोंना फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुम सेरफांगुरिया फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम मोनसे लन मेला खुंनो नागिरदों। थ' बे लन मेलायाव नोंथांमोना बिराद खम बिबांनि माबायावनो लन डाउन पेमेन्टआव गारिखौ मोनलांगोन आरो बेजों डाउन पेमेन्टआ स्टार्ट जागोन 9,999 निफ्राय। दा गारिजों लोगोसे नोंथांमोना मोनलांफागोन फ्रि हेलमेट, बेजों लोगोसे दङ माखासे फ्रि गिफ्ट्सबो मोनफागोन नोंथांमोना। ओमफ्राय गासिबो रोखोमनि बाइक स्कुटि गासिबो कम्पानिनि नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनायनि सुबिदा दं। ओमफ्राय बेजों लोगोसे इन्टारेस्ट रेट जे थायो बेबो एसे खमावनो जागोन। ओमफ्राय नोंथांमोना बुकिं खालामोबा 1000 रुपिसावनो नोंथांमोना बुकिं खालामना दोननो हागोन आरो गारिखौ। बाजाजनि जिखुनु गारिखौनो गासिबो मडेलखौनो मोनलांजोबगोन आरो पालसार प्लाटिना सिटि 110 ओमफ्राय NS RS गासिबो मडेलानो एभेलेबेल दं आरो गारिखौथ' जिखुनु गासिखौबो एभेलेबेल दं। खिन्थु बे ल' डाउन पेमेन्टजों लोगोसे माखासे बे गिफ्ट्सबो मोनफागोन। बे लन मेला खालि दिनावल' नोंथांमोना मोननो हागोन आरो फाइनान्सआथ' जोंनाव दङ, एभेलेबेल दं, फाइनान्स एभेलेबेल। एक्सचेन्ज खालामनायाव गारिनि जेन'बा नोंनि गारिनि कन्डिसनखौ नायगोन बिसोरो। गारिनि कन्डिसनखौ नायनानै बेसेबां भेलु होयो बेजों नोंथाङा गारिखौ मायाव लायो, जेन'बा भेलुखौ मोननानै नोंथाङा केसाव लायो ना फाइनान्सआव लायो बे उनाव जागोन आरो।